आं कয়েকদিন सिगां पन्चायत जे इनकाम सार्टिफिकेट नाहानो बागै एप्लिकेशन माने मायनि बागै कमप्लेन खायकेन सामने जे सीएम हेल्पलाइन नम्बर ओ कमप्लेन इज सक्सेसफुल खा नगना आं आबनो सानामु चुंगो आं जे कमप्लेन खायमानि पन्चायत सेक्रेटारि नतै जे पन्चायतनि इनचार्ज नतै दिलमां ताला रिजाक फाया 3 सप्ताह खा आनि सार्टिफिकेट माया आर मायानि बागै आमनि बागै आं जे कमप्लेन खायमानि ओ कमप्लेन सक्सेसफुल नंखा आं नरनो मबो सानमु चुंगो जागा आनो कमेन्ट खायका सीएम हेल्पलाइन नम्बर बो सान का नाजर कয়েকজন ते बनि पारा बा हान्यांगो बते कमप्लेन खायने बहिन रक ओ जागा नुखना कमेन्ट खायजाक नरनो सानमु चुंगो नरक जदि कमप्लेन खायना मुचुं खादिंके जे कोनो पाब्लिक अफिसार जे कोनो अफिस न तै नरक जति न कमप्लेन खायना मुचुं खादिंके नरक आबुनि प्रुफ ना हादि नरक ओ जागा भिडिअ खाय तरिमानो ते नों जे कोनो काम खायमानि थांमानि लाइसुमन नरक ओ जागा तारिख डेट जमरिमन जे सपन नरक नारंगमानो प्रुफ नारंगिन नरक कमप्लेन खायदि सीएम हेल्पलाइन नम्बर कमप्लेन खायके नरक नि फल सक्सेसफुल नंनाय नरक जे खायमानि आबो सक्सेसफुल नंनाय तिनि नायदि कमप्लेन खायमानि यागलो बो पन्चायत सेक्रेटारि आनि नगो फायै बो साकसांग सयै माने सयै कमप्लेन उइथड्र खायदिनि बो मा सारकाते ब्लग न हते बो आनरो बार बार कल फायसुका कमप्लेन उइथड्र खायदिनि आमनि बागे आं उइथड्र खायरिका बिनि बो कायसा साइग्रि तंगोते आंबो बे काहामि छालायका परवर्ती समय आबा हेता आं थु हिनिनो दिना आं कमप्लेन उइथड्र खायका याखे आं कमप्लेन उइथड्र खायग्लाक मो जतो ब्रंनो चान्स वाइसे रिना नांगो आमनि बागे आं उइथड्र खायना हाका कमप्लेन नरगो जदि कमप्लेन खायना मुचुं तंखाय खायमानो सीएम हेल्पलाइन नम्बर जे कोनो अफिसारनि साकाव हामै जतनो